Hi friends, welcome back to the channel. जों बयबो WhatsAppखौ बाहायो, नोंबो बाहायो, आंबो बाहायो आरो गासैबो बाहायो जानांगौ। बेनिखायनो आं दिनै WhatsAppनि बेबायदि मोनबा सोमोनांथाव आदब खोन्थागोन। जाय बे मोनबा आदबखौ बाहायोब्ला नोंथाङा WhatsApp बाहायनायाव बांसिन मोजां मोनगोन आरो गोदान सोलोंनो हागोन। होनब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। जागायनायनि सिगां नोंथाङा दासिमबो क्रिएटर डेटा इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। लोगोसे कन्टिनिउ सावगारियाव थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांनिसिम थाब सौहैयो। लोगोसे भिडिअखौ लाइकनि सावगारियाव थुनानै लाइक खालाम। दानिया लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों मोनबा आदब खोन्थागोन। मोनबाखौबो गोसो होनानै नायलांदो जाहाथे जेबो सुथै बायदि। गिबि आदबखौ जागायनोसै। जुदि नों WhatsAppखौ बाहायो नाथाय इन्टारनेटखौ थांहोनो बादों आरो जेब्ला नों गेम गेलेयो एबा गोबां माबा-माबि मबाइलाव खामानि मावो आरो WhatsApp मेसेज फैनायजों नोंथाङा जोबोद डिस्टार्ब मोनदों। बे समाव नों मेसेजखौ फैहोनो बादों। होनबा माबोरै WhatsAppनि इन्टारनेट आरो मेसेज फैनायखौ ब्लक खालामनो? गुबुन थार्ड पार्टी एप्लिकेसन नाङालासे माबोरै खालामनो? बिनि थाखाय नों गावनि मबाइलनि सेटिंआव लांदो आरो सेटिंआव लांनायनि उनाव एप सेटिंआव लांदो। बेयाव लांनायनि उनाव मबाइलनि गासैबो एप्लिकेसन फैजोबगोन। दानिया नों बेयाव WhatsAppखौ नागिरना ओपन खालामदो। बेयाव मोनसे सेटिं मोनगोन फर्स स्टप। अब्ला बेखौ नोंथाङा फर्स स्टप खालाम। जेब्ला नों बेखौ फर्स स्टप खालामगोन बे एप्लिकेसना थैथ'ना थागोन जेब्लासिम बे एप्लिकेसनखौ गोदान ओपन खालामागौमानि। बेयाव जेबो आपडेट फैनाय नङा आरो मेसेज एबा इन्टारनेट जानाय नङा। अब्ला बेयो सोमोनांथाव आदबना लोगोफोर। दानिया गुबुन मोनसे आदब आवगायबावनोसै। गोबाङानो WhatsApp ग्रुप बाहायो एबा जइन जानानै दङ। अब्ला बेयाव सोरनिबा मेसेज फैयो, हमनानै ला माबोरै दं, नाथाय नों बेखौ बयनिबो सिगाङाव खोन्थानो सानाखै। खालि जाय सोंग्रा बेखौल' खोन्थानो सानदों। नों बेखौ सुवाइप खालामना रिप्लाइ हरोब्ला ग्रुपआवनो हरजाफिनगोन। दानिया नों बेखौ मा खालामनो? बे मेसेजखौ हल्ड खालामदो। अब्ला बेयाव मोननै अपसन मोनगोन। बे जाबाय प्राइभेट रिप्लाइ आरो गुबुन मोनसेया मेसेज। मेसेजाव हरोब्ला नर्मेल मेसेज थांगोन। बेनिखायनो प्राइभेट मेसेजाव थुनानै जायखौ सोंदों बेखौनो रिप्लाइ हरनो हागोन। दानिया नायदो लोगोफोर, गोजौआव ग्रुप फैबाय एबा ग्रुपनिफ्राय प्राइभेट रिप्लाइ हरनो हाबाय। बेबायदिनो नों बे थाखोमानाय आदबखौ बाहायनो हागोन। दानिया फैदो लोगोफोर थामथि आदब। थामथि आदबा मा? मोजाङै नायदो। WhatsAppआव जों बयबो स्टेटास होयो। आंबो होयो, नोंबो होयो आरो बयबो बाहायो। आरो नोंनि मबाइलाव लोगोफोरनि स्टेटास थाफैयो। नाथाय मोनसे टेनसन जायो जे माखासे मानसिया गावनि नायोब्ला सोर नायदों नुहैयो। नाथाय आं बेबायदि नुहैया जे आं स्टेटास नायनायखौ गुबुना नुयै बायदि आरो आं नायनायखौ रावबो मिथियै बायदि। होनब्ला आं बिनि स्टेटासखौ नायगोन। अब्ला बियो आं नायबाबो बैनाव सिखांहैनाय नङा। आं नायदोंना नायाखै बिनि थाखाय मा खालामनांगौ? बे समाव WhatsAppनि सेटिंआव लांदो। बिनि उनाव एकाउन्ट सेटिंआव लांदो आरो प्राइभेटआव लांदो। बिनि उनाव मोनसे अपसन नुनो मोनगोन रिड रिसिप्ट। बेयाव अन थागोन। बेखौ थुनानै अफआव लाखि। बिनि उनाव नों सोरनिबा स्टेटासखौ नायोब्ला बिथाङा नुहैनाय नङा। आं नायदोंना नायाखै? होनब्ला आं स्टेटासआव लांनोसै आरो बिनि स्टेटासखौ नायनोसै। दा बिनि स्टेटासखौ नायोब्ला बियो नुनाय नङा जे आं नायदोंना नायाखै। मानोना आं WhatsAppनि सिङाव सेटिं खालामना लाखाबाय। अब्ला लोगोफोर बेयो मोनसे WhatsAppनि थाखोमानाय आदब। नोंथाङा बेखौ बाहायनो हागोन। दानिया फैदो लोगोफोर ब्रैथि आदब। बे आदबखौ आं खोन्थानोसै। जों बयबो WhatsApp ग्रुप बाहायो एबा खालामना लायो ज' लोगोफोरजों। नाथाय मा नाम दोननो गोनो गोथो जायो आरो टेनसन जायो। जेरै आं WhatsApp ग्रुपनि नामखौ ग्रुपआनो लाखिदों। अब्ला जों ग्रुपनि नामखौ बबेनिफ्राय मोजां मोननो? बिनि थाखाय मोनसे एप्लिकेसन दं। बे जाबाय WhatsApp ग्रुप नाम। जुदि नोंथाङा बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामोब्ला जोबोद मोजां नाम मोनगोन आरो नोंथाङा बिनिफ्रायनो ग्रुपनि नामखौ लाखिनो हागोन। दानिया नायनो हागोन बेसे मोजां ग्रुपनि नामा। डु नट जइन, हेटार्स, फ्रेन्ड्स फरएभार, जास्ट डु इट। बेफोरखौ सायख'नानै नाम लाखिनो हागोन आरो मोजां ग्रुप बानायनो हागोन। लास्ट आदब बा नाम्बारा बेयो मा? दा नों WhatsAppनि चाटखौ नायदो आरो अपेन खालामदो। आं चाटखौ अपेन खालामबाय नाथाय लक जानाय खोन्थाबाय एबा नुबाय आरो गुबुन मोनसे चाटखौ अपेन खालामबाय, बेयो अपेन जाबाय। बे जाबाय नों जायखिजाया मेसेज एबा चाट खालामनायखौ लक खालामना लानो हागोन। जेरैहाय नों माखासे मेसेज गेलेनायखौ लोगोफोरनो फरायहोनो बादों, अब्ला WhatsAppनि सेटिं खालामनायखौ लक होनो हायो। मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन। बे एप्लिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। गिबियाव पासवर्ड खालामना लाग्रोदो आरो गाहायाव दाजाबनि सावगारियाव थुनानै हो आरो जाय WhatsApp सेटिंखौ नों लक खालामनो नागिरदों बेखौ थुनानै हो। होनब्ला आं बे मोननैखौबो लक होनोसै आरो WhatsAppआव
आं फिन नायनानै एसे लक जादोंना जायाखै। दानिया नायदो बे मोननैखौबो आं लक होदोंमोन, लक जाबाय। बेबायदिनो नोंथाङा WhatsApp सेटिंखौ लक खालामना लानो हायो बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदोंमन लकार फर WhatsApp chat। अब्ला आं आसा खालामो बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै, मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।